रायजो राजाफ्रा जोंखौ बुंबाय जब कार्डनि सोमोन्दै सोंनायाव जे सारमोन जब कार्डआव फैसा हाबोब्ला जोंनि मेम्बारा चेयारमेना जोंखौ ज' बुथुमनानै बेंकआव लानानै थाङो आरो फैसाखौ 1500 हाबोब्ला दिहुननो होनानै 1200 थाखाखौ गावसोर लानानै जोंनो बेंकआव थांनायनि 300 थाखा हाजिरासो होयो होननानै बुंदोंमोन। दा नोंथांमोननि जायगायाव जादोंना जायाखै मिथिया जादों। आरो दा बेबायदिनो जब कार्डनि मुङाव फैसा हाबखांनायनि उनाव फैसा दिहुनखांनायनि उनाव चेयारमेन मेम्बारफ्रा न' थांनानै गावसोरसो फैसाखौ खांहैयो। हाजारसे हाबोब्ला 800-700 थाखाखौ गावसोरसो बिनानै लायो आरो सोरबा हरा होननानै बुंब्ला मा होनो एबारनिफ्राय नोंनि एकाउन्टआव फैसा सोला होननानै बुङो। नंगौना नङा रायजोफोर? दिनै जों बेफोरनिफ्राय उदां जानो लुबैदों, बेफोरनिफ्राय जों दिनै फ्रिदम मोननो लुबैदों आरो बिनि थाखायनो जों दिनै सोलायनायनि खोथाखौ लुबैदों आरो रायजो राजाफ्रा परिबर्तन खालामनो नागिरदों। जोङो नुदों दिनै सोरबा चेयारमेननि सोरबा मेम्बारनि मुङावबो जब कार्ड दङ, हिनजावनि नामावबो जब कार्ड दं, फिसालानि नामावबो फिसाजोनि नामावबो जब कार्ड दं। सासे मेम्बारनियाव गांब्रै गांबा जब कार्ड दङ। बिसोरनिया खामानि मावलायनो नाङा, मास मोनफ्रामबो हाबबाय थायो। नंगौना नङा रायजोफोर? दिनै बेबायदि अबस्था जानानै दङ। दा जोङो बुंदों आयेनाव थाखानाय हिसाबै साफ्रोमबो जब कार्ड खामानि मावग्राफ्रा जायहा जब कार्ड दं बिसोरो बोसोरसेयाव 100 दिननि खामानि मोनथारनांगौ, 100 डेजनि खामानि मोनथारनो नांगौ, माने 100 दिननि फैसाया हाबथारनो नांगौ। नाथाय दिनै बै बिपिएफनि चेयारमेन मेम्बारफ्रा जोंनि गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ थगायनानै बिसोरनि मुङाव हाबनाय जब कार्डनि फैसाखौ बिसोरसो जाबाय दं। दा जोंनो बेफोर सिस्टेमाव सोलायनाय नांगौ आरो बेफोर सिस्टेमखौ सोलायनो गोनांब्ला जोंना दिनै सरकारानो सोलायनांगोन रायजो राजा नोंथांमोन। बेबायदिनो न'नि आइडिनि मुङाव बे 17 बोसोराव बिपिएफ सरकारा जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ थगायबोबाय, जाख्ल'बोबाय। दिनैनि दिनाव बिथांमोनहा बुंदों नोंथांमोननि जायगायाव जादोंना जायाखै मिथिया, जोंनि जायगायाव जादों, गोबां समस्थिफ्राव जादों। आधार कार्डजों लिंक खालामनाय खोथाखौ बिथांमोना मा बुंदों, गामि गामि फैनानै जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौ थगायनानै जे जाय बिपिएफनो भट होगोन बिसोरनि आधार कार्डआसो लिंक जागोन, बिसोरसो न'नि आइडि मोनगोन होननानै बुंफैदों। नाथाय मोनसे खोथाखौ बुजिनानै ला रायजो राजा नोंथांमोन, कुनु बिपिएफआ कुनु बिटिसि सरकारा बे पिएमएवाइ न'नि आइडि होनो हाया आरो बे न'नि आइडिखौ दाननोबो हाया। मानोना बे बिटिसिनि आसनि नङा, बिपिएफ सरकारनि बे आसनि नङा। दाथ' बिपिएफआ सरकारबो गैलिया, बे जाहैबाय भारत सरकारनिसो मोनसे आसनि। भारत सरकारा मोनसे खोथाखौ सिन्था खालामदों, 2022 सननि गेजेराव जेसेबां गोरिब गुन्द्रा मानसि दं, जेसेबां दुखिया मानसिफोर, न' मोनथावनाय मानसिफोर दं, बिसोर गासिबो न' मोनजोबनांगौ होननानै भारत सरकारा मोनसे आसनि लादों, जायखौ जों पिएमएवाइ होननानै बुंदों। 2011 सनाव जोंखौ सेन्सास खालामदोंमोन, इक'नमिक सेन्सास होननानै बुङो। नोंसोराव साइकेल दंना गैया, नोंस्रा फायखाना दंना गैया, नोंसोराव दंखल दंना गैया, नोंसानि न'आ माबायदि होननानै जोंखौ सेन्सास खालामदोंमोन मास्टारफ्रा। नंगौना नङा रायजोफोर? बे हिसाबै जोंनि लिस्टआ भारत सरकारनि आखायाव दङ आरो बे लिस्ट हिसाबैनो भारत सरकारा जोंनो पिएमएवाइ न'नि आइडिखौ हरो। जोंनि बिटिसिआव दायित्वखौ होदोंमोन पिसिडिसिखौ, आसामाव बिनि दायित्वखौ लायो गाव पन्सायतआ। नाथाय देग्लाय मा खालामदों भारत सरकारा, जाहाथे रावखौबो थगायनो हाया, सोरबा बिस्थिरामनि न'खौ सोरबा सुनिरामनो हैनो हाया, सोरबा सम्बारिनि न'खौ सोरबा चेयारमेना जाहाथे दिहुननानै जानो हाया, बिनि थाखाय मा खालामनो नागिरदों देग्लाय, जिहेतु जोंनियाव बयनावबो आखाइ आखाइ इन्टारनेट दंसै, गैया होमब्ला टेक्न'लजिया बिराद डेभेलप जाबाय। ओंखायनो भारत सरकारा देग्लाय मा सिन्था खालामदों, बै सम्बारु बसुमतारीखौ, सम्बारी बसुमतारी गावनि आधार कार्डजों लिंक खालामनो नागिरदों। जायनि थाखाय जोंखौ आधार कार्ड दिहुननाय समाव मा खालामदों, जोंनि आखाइखौबो लादों, मेगनखौबो लादों, लादोंना लायाखै? लादों। दा बिनि उनाव सम्बारु बसुमतारीखौ
गावनि आधार कार्डजों लिंक खालामगोन बे मानसिया नोंमारगोना नोंमारा समबारु बसुमतारिया बिनि उनाव जिअ'टेक जाबावगोन सेटेलाइटजों नायबावगोन बे जायगाया बे मानसिया बे जायगानि नोंमारगोना नोंमारा बिनि न'आ बेखिनियाव नोंमारगोना नोंमारा बेफोर गासै डिटेल्सखौ लाखांनायनि उनावसो एबार न'नि आइडिया जानानै फैगोन दा बिनि मानसिना बेखौ भट होगोन एबा आइडि कार्ड बिनि आधार कार्ड लिंक जागोन बिसोर न' आइडि मोनगोन होननानै मा खालामबावो 200 सोरबा बिपिएमनि सोरबा इउपिपिनि मानसिखौ लोगो हमलायनो गोनांथि गैया रायजो राजा नोंथांमोन ब्लक अफिसाव थां नङाब्ला गामिनि रायजोफ्रा गामिनि एलपि स्कुल न'आव लेंहर जिआरएसखौ सोरसोना आधार कार्डआ लिंक जायाखै लिंक खालामनानै ला आरो जों खुनुदिन इउपिपिएल हानजाया बुङाखै बे इउपिपिएलनो भट होयोब्लासो न' आइडिया जागोन होननानै जों बुङाखै जोङो बुंदों 2022 सननि गेजेराव जाय गोरिब गुन्द्राफ्रा न' मोननो हायाखिसै जाय गोरिब गुन्द्राफ्रा न' आइडि मोननो हायाखिसै बिसोर साफ्रोमबो गोरिब गुन्द्राफ्रा बड'लेण्ड आवास योजनानि गेजेरजों न' मोननांगौ होननानै जोङो मोनसे आसनिसो प्रस्तुत खालामदों रायजो राजा नोंथांमोन इउपिपिएल हानजाया सरकाराव फैनायनि उनावनो बै न' आइडि मोननो हायै मानसिफोरनो बड'लेण्ड आवास योजनानि गेजेरजों एखे रोखोमनि न'खौ लुनानै होगोन दा बे बिपिएलनि बेबायदि थगायनायनिफ्राय उदां जानो लुबैदों बेखायनो जों सोलायनायनि खोथाखौ बुंदों बेखायनो जों परिबर्तननि खोथाखौ बुंबाय थादों आरो बे परिबर्तननि दोहौआ दिनै दुलाराय बिटिसिआवनो नांदों रायजो राजा नोंथांमोन दिनै बिटिसिआव परिबर्तननि मोनसे सुनामि फैदों दा बिनि उनावहाय जों नुबावबाय बे 17 बोसोराव हाग्रामा महिलानि दैदेननाय बे बिपिएल सरकारा बिटिसिआव साख्रिनि बेफारसो खालामदों मानोना जों नुदों नोंथांमोनाबो निश्चय खोनादों दिनैनिफ्राय 4 माससो सिगां ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि 29टा साख्रिया केन्सेल जादों दा बिसोरखौ नागिरबाय सोरमोन बिसोरलाय नागिरनायनि उनाव जों नुबाय सोरबा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि फिसाला सोरबा इएम राजीव ब्रह्मनि बाय बाहागि सोरबा खाम्फा बरगयारिनि बाय बाहागि सोरबा बिपिएल नेतानि फिसाला सोरबा बिपिएल नेतानि बाय बाहागि बिथांमोना उइदाउट इन्टारभिउ 10-12-15 लाख थाखा होनानै बेफोर साख्रिखौ लादोंमोन बेबायदिनो बे 17 बोसोराव जाय 10 लाख थाखा होनो हादों 12-15 लाख थाखा होनो हादों बैसोरसो बिटिसिआव साख्रिखौ मोनदों जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा रावबो साख्रि मोनाखै जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसाफ्राबो एमएससी पास दं बिएससी पास दं एमए बिए पास दङ बै गोरिब गुन्द्रानि फिसाफ्राबो साख्रि मोननांगोन आरो बे गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा साख्रि मोननो गोनांब्ला गावसोरनि सार्टिफिकेटजोंसो मोननांगोन गावसोरनि मेरिटजोंसो मोननांगोन आरो दिनै बेबायदि जानो गोनांब्ला सरकारखौनो सोलायनांगोन जोंना सिस्टेमानो सोलायनांगोन सिस्टेमखौ सोलायनांगौबा सरकारा सोलायनांगोन बे बोसोराव फैसा होनानैसो साख्रि मोनदों जों जुदि बुङोब्ला दै बाबु मोजाङै फराय फार्स्ट डिभिजन मोननांगोन स्टार मोननांगोन डिस्ट्रिक्ट लाखिनांगोन होनोब्ला जोंनि गोरिब गुन्द्रानि मा लाब जानो सार 90% लाखिना मा जानो सार बे फारसेथिं साख्रि मोना फैसा गैयाब्ला होननानै जोंनि फिसाफ्रा मा खालामो गोरिब गुन्द्राना बै लेखा फरायनाय बिलिफां टाइमाव बहाबा खालपाराव जिरायना बियारसो लोंहैयो एनराइटसो जाहैयो बहा शिब मन्दिर दं बहा शिब मन्दिर गैया नागिरनानै गान्जाफोरसो सोबहैयो नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन दिनै साननो बायथ' जादों जोंनि फिसाफ्रा मानोना बेखौनो दिन्थिबोदों बिपिएल सरकारा Hey there. Subscribe to my channel and also press this bell icon.